हेलो फ्रेंड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसजि बरगयारी यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनै बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर जोबजासिम। नै लोगोफोर साहा लोंनोसै दिनै। लोंदो दे साया। दे लोंदो दे। बाजाव बिपुल खा साहा खा। खायसे किमान खाब साहा खाया एसे बेखायनो खायसे तिनबार साहा लोंदो साहा लोंदो दे। बिस्कुट खा बिस्कुट। आदानाव साहा लोंदोंमोन जों दा थांनोसै लोगोफोर। साहा लोंहोबाय बियो दिनै जोंनो मोजांनो नै गाइखेर साहा टस्ट बिस्कुट जाहोबावबाय। खुलुमबाय दलि आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नों मा बुंनो सानदों बुंदो दे नोंनि गोसो बुंहरदो मा बुंहरो हनै बुंदो दे। हाय बुंदो हाय लोगोफोर होननानै। हाय लोगोफोर। खुलुमबाय। से थाखोआव फरायो आं। स्कुलाव फरायो। आंनि मुङा दलि मुसाहारि। साहा लोंखांबाय लोगोफोर दा थांनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। सोरबाफोर चेनेलाव गोदान हाबदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो।